Hello, logoper nangtaman gasko ani YouTube channel porai bai dini beseba gabawni unprai logoper dini thangasino dongo Bormatu Mosolpur to Katelegao Ordebani जोङो सफैखाबाय दा थांगासिनो मसलपुरनिफ्राय काटेलेगाव सिम बेसर बिबार आमदानि समायना बिबारनि गेजेरनि लामाथिंजाय स' बहा थांगासिनो दङ नोंथांमोना नायलांबाय थादो मा खामानिनि थाखाय थांदों अलरेडि नोंथांमोना एसे मोनथिदोबो जानो हानाय थामलाइनखौ नुनानै थेवबो नायलांदो नोंथांमोना मा नुनाय जायो दा नै इ-रिक्सा लाना थांदों जोङो मसलपुरनिफ्राय तो फाइनली लोगोफोर काटेलेगाव मोनफैबाय जेरावनोखि गेदेर मानसिफोरा थायो मोनसे माने इम्परटेन्ट जायगा बेवहा दा नोंथांमोना खोनासंलांनो आं मा बुङो नोंनिलाय मानो सिनायनाय थाया जानाय बेफोरावनो गिलिर गिदिंनायमोन बिराद गोबावदोसो जागोन दा नेनांसिगोन 2 घन्टा 3 घन्टा एसे गिदिंनोसै खाथियावनो मेला जादोंनो नैबेखौ फ्राय लोगोफोर नोंथांमोननो मोनसे न' देखायनि नोंथांमोना नुखादों पुरा माने बाउन्डारि बेसेबा गोलाव आरो नैबे न'आनो जाहैबाय सासे ACS नि न' आसाम सिभिल सार्भिस जायखौनोखि जोङो APS एग्जाम होनासो मोननो हायो बेबायदि सासे माने गेदेर साखरि मावनाय अर्थात बिसया होनना बुङो एसामिसाव माने बेंगिरिनि न' बियो स' नोंथांमोना नायदो पुरा वाल आरो माने आयनानि हेथेजोबनाय माने ओरैबायदि माने सेक्युर आरो बिथां अफिसारनि न'आ स' नोंथांमोना आं एसे देखायबाय आरो नोंथांमोना जुदि सोरबाफोर APS होनो गोसो दंब्ला बेबायदि गेदेर अफिसार जानो लुगैबा एग्जाम निसो होनो हागोन ओमफ्राय लोगोफोर दायो फैबाय जोङो माने खाथियावनो माने काटेलेगावनि बे डिस्ट्रिक्ट कर्टनि खाथियावनो माने मोनसे मेला जादों आरो बे मेलायानो जाबाय बाथौनि मेला नोंथांमोना नुखादों नायनानै हमनो हाखाबाय थ' माने जा खामानियाव फैदोंमोन बे खामानिनि थाखाय नेनो गोनां जानायखाय माने जों बेयावनो एसे गिदिंबाय जोंखौ नेनो थिननायलाय स' माने नै दा नायलांदो नोंथांमोना समायना भिउ माने काटेलेगावनि बाथौ थानसालिनि जा समायना एकदम माने धुनिया साजायदों आरो नोंथांमोना एसेबाबो खोनाखादों बे बाथौ मन्दिरावनो माने गेदेमाया बाथौनि सोमोन्दै बुंगासिनो दङ ओमफ्राय लोगोफोर नैबेखौ माने डिमापुराव थानाय बर'नि बायखोन्दा नेरसोननि जिथुबा नेरसोन बेखौ बायदि नांदोंमोन आङो गिबियाव माने बेखौ ओरैनो बानायना दोननाय नंदोंमोन माने जास्ट ओरैनो डेक'रेसन टाइपनि बानायदों जां नंदोंमोन ओमफ्राय खाथियाव दांना नायब्ला थारैनो बे रियेलाव बानायबानाय बेयो बिराद मोजां नांबाय जेनेबा आं डिमापुरनि बायखोन्दा नेरसोनखौ नुनाय बायदि नुबाय ओमफ्राय बेथिंजाय नोंथांमोना नायदों मन्दिरा जा समायना हा माने बिराद नायथावथाव ओमफ्राय जों माने मोनसे खामानियावसो फैदोंमोन नालाय ओंखायनो माने मन्दिराव थांनाय जादिया आरो ओंखाम जाना फैनायखाय ओमफ्राय एसे बेरायहैबाय लोगोफोर मेलायाव नोंथांमोना नायदों मेलायाव मा ओंखारदों मा ओंखारा एसे नायलांदों आरो बाथौनि जि गुवारलै जायगाया एक्जिटा गेलेना दं वाव इमान गिदिर हराव बरिया नुगोन ने लाइटफोरा जोंजोबबा दाखालिबोला आथिं गानो जागासिनो जादों थाङाब्रा नायनि मा दङ सान्दो बावदिया हल बर'नि दुखु गोनां दिखारनां खोनासंथिया गोजोननानै बोहैहोफिननायसै
बेनि उनाव लोगोफोर जायगाखौ गिदिंखांनानै फिन मन्दिरनि सेराव फैफिनबाय एसे जिरायफिनबाय मानो होनब्ला जा खामानियाव फैदोंमोन बे खामानिया जाथ'वाखैनो लिंथ'वाखैनो एक्सुवेलि सासे उकिल हमनांदों आरो बे उकिलखौ मानो हमनांदों नोंथांमोननो एसे उनाव खोन्थागोन आङो ओंखायनो माने जों नेबाय थानो गोनां जाबाय दा माने आरो बेयावनो जनानै माने एसे नायबाय आरो मा खालामदों मा खालामाखै बेनिफ्राय लोगोफोर दा माने लेंहरबाय जोंखौ नै आदा थायै थानानै आलासि जिरायसालि एसे नायना थांखालांबावनोसै होननानै नोंथांमोननो देखायबाय बिबारफोरा जा समायना थ' माने दा थांहोलांनोसै आरो खामानिनि थाखाय गोबाव नैबे मेलाया बेसेबा साननिफ्रायनो जागासिमोन ओमफ्राय दा सान जानायखाय रावबो मानसि फैबाङाखै आरो ओमफ्राय दा नै फैलायबाय दा माने दङ डिस्ट्रिक्ट जुडिसियारि कर्टनि सेराव आरो लोगोफोर एक्सुवेलि जोङो फैनायनि मेन जाहोनानो जाहैबाय माने बिटिआर टेट एप्लाइ जागासिनो दंमोन बेनि थाखाय जोङो रेसिडेन्सियेल सार्टिफिकेट दिहुननो फैदोंमोन माने डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेटनिफ्राय लानांगौ नालाय ओंखायनो नेबाय नेनानै दा नैया माने कर्टनि गेदेरा मेजिस्ट्रेटआ जोंनो साइन हरनोसै ओमफ्राय फार्स्ट टाइम बेबायदि माने कर्टआव बिदि माने एकदम माने गेदेरखौ नुबाय आरो बेबायदि नैबेयावनो माने बिसार बायदिसिना न्याय होयो मानसिफोरखौ बेनिफ्राय आंनि ब्लगखौ बेखिनियावनो फोजोबबाय मानो भिडिअ बारा गोलाव नङामोन।